खुलुमबाय, गुड मर्निं, हेलो एवरीवन, once again welcome back to the channel। दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायहरबाय। लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं। स' दिनै आङो मोनसे इम्पर्टेन्ट कन्टेन्ट नोंथांमोनजों सावरायनो ससेब्लाबो लानानै फैदों जे दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा डिलिमिटेसननि फाइनाल ड्राफ्टखौ नुनानै जिबादि खुद्रिनाय मोनदों, जिबादि एसटिफोरा बर'फोरनि थाखाय जिबादि प्रिभिलेजेसफ्रा थानांगौमोन बे थायैनि थाखाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा खुद्रिदों बिनि सोमोन्दै आरो लोगोसे दिनैनि बे बिटिआरआव जेनेरेल सुबुंफ्रा पाब्लिकफ्रा इनसिकिउर मोननाय बाथ्रा माखासे दैखांदों बिनि सोमोन्दै नोंथांमोनजों ससेब्लाबो आङो दिनैनि बे कन्टेन्टआव सावरायगोन। दिनैनि बे जाथायफ्रा मानो बिटिआरआव जाबाय थानो मोनदों बिनि सोमोन्दै सावरायगोन। स' दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा खुद्रिनाय मोनदों डिलिमिटेसननि फाइनाल ड्राफ्ट बिधान सभा सिटफोरखौ लानानै जाबादि लकसभा दादों आरो जायखौ बर'नि गुबुन गुबुन आफादफ्रा डिमान्ड खालामदों, लोगोसे मैखोमै एबसुआ डिमान्ड खालामनाय जाय डिमान्डनि गेजेरजों एसटिफ्रा कनस्टिटिउसनेलि राइट्स, फान्डामेन्टेल राइट्स माखासे प्रिभिलेजेसफोरखौ इयुननि थाखाय आरो दा समावहाय प्रिजार्भ खालामनानै दोनजागोन बेबादि माखासे सार्थआव बर'फोरनि लाबालाबनि थाखाय, एसटिफोरनि लाबालाबनि थाखाय जाबादि सार्थआव डिमान्ड होदोंमोन बै डिमान्डखौ दिनै इलेक्सन कमिसन अफ इन्डियाया डिनाय खालामबाय। दिनै डिनाय खालामनाय आरो सोदेरनायाव मा हाबदों बेखौ नोंथांमोना गासिबो ड्राफ्टफोरखौ मिन्थिखाजोब्बाय, नुखाजोब्बाय मिडियानि गेजेरजों। दा दिनै आंनि बुंनांगौआ बेल'नो, दिनै बेबादि दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गुबुन गुबुन बर'नि जातीयता संगठनफोरनि जे डिमान्डखौ डिनाय खालामनानै बिजेपि सरकारा बेखौनो फोरमान होबावबाय जे दिनैनि बे बिजेपि सरकारा एसटिफोरनि थाखाय खुनु खामानि मावनाय आरो खुनु एसटिफोरनि डेभेलपनि थाखाय खुनु खामानि मावग्रा मोनसे गभर्नमेन्ट नङा होननानै बिथांमोना फोरमान होबाय। स' होमब्ला रायजो राजाफोर नोंथांमोना हुसियार जानांगोन, जोङो सांग्रां जानांगोन। डेम'क्रेटिक लामाजों माखासे खेबफ्रोमबो आगानावनो जोङो आन्दलन खालामलांनायनि अनगायै आरो पाब्लिक सापर्ट आरो खौसेथि बर' हिसाबै जों ओंखाराबा जोंनि थाखाय इयुना माखासे सौसिख'हायै जेंना फैगासिनो दं। बेनिखायनो हुसियार आरो सांग्रां गोसोआव मोनसेल' एसे बड' लादो, नों आंजों उमुक पार्टि बेखौ दोनथ'लायनानै जोङो इयुननि थाखाय हाबा मावनांगोन प्रेजेन्ट दैदेनगिरिफ्राबो। दा बेजों लोगोसे आङो नैबे खोथाखौबो बुंनो नागिरदों जे दिनै बिटिआरआव माखासे पाब्लिकफ्रा खोथा दैखांदों जे इनसिकिउर जानाय बादि मोनदों गावखौनो गाव, आरो दिनै असान्थि जेरावबो नुनो मोनदों। दिनै नोंथांमोना मिडियायाव नुगासिनो दं माखासे जाफेरि जाथायफ्रा बिटिआरआव गथिगासिनो दङ, जागासिनो दङ। बेनिखायनो पाब्लिकफ्रा दिनैनि समाव इनसिकिउर मोनदों। दिनै सोरनिबा खुगानिफ्राय जोङो खोनानो मोनदों आमी बिटिआरत शान्ति निरापत्ता आरो उन्नयनत काम करिब लागे होननाय। दिनैनि दिनाव वेर इज निरापत्ता, वेर इज शान्ति, वेर इज उन्नयन, बेखौसो आङो दिनै सोंनो लुबैदों। दिनै आंनि भिडिअखौ जाय बिथांमोना बिदि बुंदों बिथांमोना नायफ्लांबायदोंब्ला बिथांमोना फिननाय होथों रायजो राजाफोरनो मिडियानि गेजेरजों जे दिनैनि दिनाव शान्ति सुक्ति जानायनि उनावबो जे दिनै बिटिआरआवहाय मानो शान्तिया फैयाखै, माखासे जाथायफ्रा जानो मोनबाय थादों आरो पाब्लिकफ्रा मानो इनसिकिउरिटि बादि गावखौनो गाव मोनदों। आरो उन्नयननि खोथाखौ आलादा पार्टआव सावरायगोन आङो। दिनै आङो नैबे मोनसे खोथाखौ दिनैनि समाव आङो गोसोखांनांगौ बायद' जादों। दिनै थांनाय माखासे समफोराव पाब्लिकफोरनि सिगाङाव, जेनेरेल सुबुंफोरनि सिगाङाव जोंनि बिटिआरनि सिएम मानगोनां प्रमद बर' सारा बुंदोंमोन दिनै बिटिआरआ मुङानो बेसेबा गिदिर। बिथां सारा माखासे समफ्राव थांनाय समफ्राव बुंदोंमोन जे जोङो गोदोनि दिनाव डिसि, असि बिथांमोनखौ बाहायनो हायामोन, बिथांमोनजों नांजाबनानै खामानि मावनो हायामोन, खिन्थु दिनै बिटिआर जानाय लोगो लोगो बिथांमोनखौ जोङो बाहायनो हाबाय होननानै बिथाङा बुंदोंमोन। खिन्थु दिनैसिम बिटिआर सरकारा 3 बोसोराव आगान होबाय
जोबलायलायनोसै 3 बोसोरा खिन्थु दिनैसिम असि डिसि बिथांमोनखौ बाहायनायखौ आं नुफेराखै पार्सनेलि आं नुफेराखै आरो दिनै जुदि एथ' असान्ति आरो एथ' इनसिकिउरिटि जादोंब्ला बिथाङा नुनानै मिथिनानैबो मानो असि बिथांमोनखौ डिसि बिथांमोनखौ बाहायनानै सिकिउरिटि होनो हायाखै पाब्लिकफोरखौ दिनै बाहायदो खोथा बुंनाय बादि पाब्लिकफोरनो जानाखि खोथा बुंदों पाब्लिक मिटिङाव डिसि असिफोरखौ बाहायदो पावार दंब्ला पावारखौ बाहायनानै सिकिउरिटि होदो आरो दिनैनि बेबादि जाथायनि सायाव जाहाथे इयुनाव बेबादि जानो हाया बेबादि माखासे डिसिफोरनि गेजेरजों असिफोरनि गेजेरजों एसपिफोरनि गेजेरजों सिकिउरिटि होनानै खामानिखौ मावनानै होदो पाब्लिकफोरनि थाखाय नोंथाङा मानो सिरि थादों जोबनायाव आङो रायजो राजाफोरनिसिम आरो गाइस नोंथांमोननिसिम आङो मोनसे खोथाखौल' बुंगोन नैबे समावहाय जोङो खौसेथि जानांगौ खौसेथि जायोब्लानो बिथांमोना जोंखौ फारफ्रोमथिंनिफ्रायबो दिनै गाख्रेबनो नाजागासिनो दं नालाय बिथांमोना फावसयफिननांगोन जोङो खौसेनि सारा जोंहा जेबो राहायानो गैला बेनिखायनो जोबनायाव आङो बेखौ आर'ज गाबबावबाय नोंथांमोन आंनि नायगिरि फेमिलिफोरनियाव जे नोंथांमोना मा सान्दों गोसोनि साननाय कमेन्टआव फोरमायहरनो हागोन बेजों लोगोसे जोबनायाव मोनसे गोमोथाव आङो दाख्लै भिडिअ मोनसे जायगायाव थांनायाव भिडिअ लाफादों मोसौनि आथिङा थोंब्रै जायो दा नैबे आंखौ लिंहरदोंमोन नालाय आं खेबहैनाय भिडिअ ब्लग लाहैनाय मोसौआ आथिङा थोंथामल' दा नोंथांमोना बेखौ भिडिअ जोबनायनि सिगां नायलांबानो जाबाय भिडिअखौ स' बेनि सिगां थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल नैलै गाइस मोसौआ नै दुरुङा फानबायलै र' नैबे मोसौ फिसाया बावाखै बेसे गोबाव जाखो जानाया बावाखै नै गाइस आसरित आथिङानो थोंथामल' जेराव मोसौआ आथिं थोंब्रै जानांगौ बेवहाय होनलाय बाबु आथिं थोंथामल' मोनसेखौ नुवा बैलाय बै मालाया मानि फिसा खेबदोंसो नंलाय लांबायलै बे एक्जिबिसनाव नोंनि कन्टेक्ट नाम्बारखौ होनानै दोनसै ओइलाय बै नैबेल' नैबे दाफोनासिम नैबेसिमल' रायलायदों आरो खेबदों औ रायलायनायखौबो बै फैयाखै नै बै ससेया नैबे ससेसिमल' ससे माने गैबावा ओंखारबावाखै थांबावबाय बाबुआ नैबेसिमलै नैबेलाय मोसौआ आथिङा आसरित थोंसे थोंनै थोंथामल' बेलाय नैबेजों नैबे सिङाव रज'वाखै आरो बेखौनो नोंथांमोननो नै फोरमायहरबाय आसरित जायोलैना बे जुगाव नायबाय थादो दे र' हौरैजाय ओइ आथिङा मानो थाङा जानांगौ थांगोनलै आथिङाल'सो माबायाना ओइ बै नुहुरनायानो आथिं फैयाखै दे जाबाय ओइलाय नैबेनो बै आथिं गैया फिसा माबाल' हमथानानैसो दौनांबाय नै बिगुमाया मोसौखौ उफाय गैला बुजिथारबायबा माथो होनबावनो